Hello guys, bordini party nih jengna. Oma bedor gudung oh. Nih bedoran bedor. Nih berma bedor. Nih oma bedor. Nih muku bedor. Nih be? Oh, be muku bedor. Muisi bedor biye muisi bedor. Mabani ye lapa, tali. Wah, bordin boterni janोसैलाय नै. wngkam. Wow. wngkam. Belen, जागोन ना जाया? Erik, ini जागोन? जानोसै? ज'नो माखासे फैबावगोन बर'दिन बोथोरनि बाहेरायावनो जानोसै ज'नो दे नेला दे जागोन दे आंबो जानोसै नैबे आंनि फुजिया आखाइ सुबोखाबाय दहाय न'आवनो साफा खादा नै सुला जागोन सानसेलै अमा बेदराबो गोरान मैया फोरानस्र'लायनाय मैसो बेदर बोरमा बेदरसो बियो थगायदों बियो जोंना हेमन्त मामाया जानो होआ ना दाना जाला जों गारबाय लाफा दं नै लाफा बर'दिन बोथोरनि टेस्टी मोदोम दं बेदरानो बेदर ग्रोन खा जानांगौ ओमफ्राय एक्सारसाइज खालामनांगौ आरो जानांगौ बेसेबां माने गिनानै जानाङा आरो गोसोबायदि जा ओमफ्राय एक्सारसाइज खालाम 24 घन्टानि गेजेराव घन्टा मोनसेसो गावनि बडिनि थाखाय टाइम आरो आलि जावख्रुबलाबाय माइ रोगालाबाय बे बेदरा जा गिनानै जानाङा गिनानै जाबा माबा जायो साइकेल सलाय नों मैया मोनायाव फैयाखै बमा लायाखै नालाय बम बायनायाव गावस्रायासैनो उन्दुबायसो गोदो मेंबाय लाफा आबैनाव नाया उन्दुगोन family get together बर'दिन बोथोरनि ब्रा दे हरनि 12टासिम बेखौनो हांदों